नै सानाव अमा बेदर बानायगासिनो दं उखुन्दै खुफुंलायथारदों नै जोंनि मन्दिरा नै जोबथारसिगोन एसेल'थारसै जोबनायनि लामासिम सफैबाय नै माइ गायग्राफ्रा रायजोनि माइ गायदों नोगोद मोजां खोनादों नोगोद बुरजा जोंना ओइ बे औवानिफ्राय गायबोदों नै नोगोद हाबाय आरो दं र' नै एसे थांबावनि आं नोगोद गोजाननिफ्राय गायबोदों औवानिफ्रायनो ओइ नै साथा लाबोग्रा बिथाङा नै साथा बुथुमग्रा बियो नै जोंना आदा फुंजाया नोगोद गायदों हिन्जाव बायदि नोगोद थाब थाब थुयो बिथाङा आंबो गायदोंमोन किन्तु आंखौ भिडिअ लानो थिननायखाय आं हायासै नै जोंना हिन्जाव बायदि नोगोद गायो बियो आरो नै बिसोर आब' सानै नै आयंआ जोंना दे मोजाङै हाथारसिगोन नै जांख्राखौ बेहायनो फोजोबनांगौ ट्रेक्टरजों हालेवदोंमोन नै मेंबायना आबौ
र' दे थाब थाब गाय नै जोबथारबाय जादों नाहरगिरियाव नोगोद मोजां अनलायनानै रायजो जाबोनाय बिसोर गोदोनिफ्रायनो हादान समनिफ्रायनो नै दाबो आरो दं आरो दा र' पार्टिनि दंबावो 20 केजि अमा बेदर नोगोद बुरजा नै माइ गायग्राफ्रा